Hello logoफोर good morning to everyone welcome to back my resident YouTube channel आं गासिबो दिनै आरोबाव फिन बे फुंजानि मोनसे ब्लग लाना फैलायबाय न'निफ्राय स्टार्ट खालामलांसै आङो मोनसे जायगायाव थांसै नै गासिबो जानांगौ गासिबो सिखारजोब्बाय रानियाबो सिखारबाय नै बिब'जों अरसायदों बेनिफ्राय बिब'आबो खाथियावनो दङ ओमफ्राय मा संदोंथाय बिसोरो मा संदों बे मा बुस्थु संनाया हा मा संदों खोन्थागोन माने हा अमानि आदार संदों अमानि आदार माबायदि अमानि आदार जालायखो आङो दायो मोनसे जायगायाव थांसैलाय माने सामफ्रामबो दा सानैसो थांनाय जोबा माने सिखारबाय मैयाथ' माने अबेबा जायगायाव थांनानै सोरबा सिखाराखैमोन नेहैलायनानै फैबाय दिनैनिफ्राय दायो आं न'निफ्राय खालामलांसैलाय आरो मोनसे जायगायाव थांसै आङो बिसोराबो माने सिखारना सिखाराखै आं बेखौबो दायो थांनानै एसे नुहैसिगोन आरोखि माने गामि एरिया आरो टाउन एरियानि मानसिफ्रा माबायदि बेखौ एसे खोन्थालांसै नोंथांमोना आरो थांबाय थादों आंजोंहाय नै आंनियाबो सिखारबाय जोंना फुङावनो सिखारनानै मोखांथ' सुवाखै नोङो ओमफ्राय दामाने जोंना आनिया मा जायो फुङाव सिखारबाथाय माने जिरायफानानै साहाखौ लोंखाथारो आरोखि साहा लोङोना नों सामफ्रामबो साहा लोङो दा माने बे आंथ' साहा लोङाना आंलाय माला लोंनो देलाय खोन्थालाय नों साहा माने बै दखानाव ना साहा लोङो ओमफ्राय साहाल' ओमफ्राय बेयाव मालाबा साहा लोङो मेथाइ जायो आंथ' मेथाइल'सो जायो दा साहा लोङाना आङो चलो आङो दायो भिडिअखौ न'निफ्रायनो स्टार्ट खालामलांसै आङो बेयाव नै मा बुस्थु हैनायदां सोरनिबा न'आव आरो बेयाव मा दं बेखौ मिथिया आङो दाहाय माने जा जायगायाव मोनहैगोन आं अब्लासो बेखौ माने खुलिनानै खोन्थागोन आरो बे बुस्थुखौ आं अबाव हैगोन आरो न'निफ्राय बेसे गोजान आङो माने मा सानबाय बाइकजों थांनो सानदोंमोन माने ओमफ्राय बाइकजों थांनो साननायाव जाहैबाय माने बाइकआ गैला माने फुङावनो सोरबा लांफैबाय माने गामिनि आरो माने गावसिना बाइकआ पामचार जाबायनो ओमफ्राय दा आंनि स्कुटिखौ लाना थांबाय माने ओंखायनो आङो दा बाराबो गोजान नङालाय खाथि नङा बारा गोजानथ' नङा खाथिसो ओंखायनो आङो माने बाइकजोंथ' गैला ओमफ्राय गारिजोंबो थांला आङो थाबायना थांसै ओमफ्राय बेयाव सासे जोंहा फंबाय गामिनि सासे फंबाय बेबो थांफागोन ओमफ्राय बेबो आं बायदि लेखा फिसा लादों आरो ओमफ्राय बे लेखा फिसा सिङाव मा दं बेखौथ' मिथिया दाहाय माने थांनानै जायगायाव मोनहैबासो माने आं बेखौ खुलिनानै खोन्थागोन बे लेखा सिङाव मा दङ बेखौ नोंथांमोना नायनो थाबाय थादोलाय ओमफ्राय आरो जों मानो थाखाय थांगोन आरो बे लेखा फिसाखौ बैयाव मानो हैगोन आरो मा खारनाव बेखौ एसे खोन्थालांसैलाय दे बुं स्कुटिखौ सिखालांबाय ठीक আছে आङो दायो न'निफ्राय स्टार्ट खालामलांसै सानफ्रामबो माने बिसोर सिखारबानो साहा लोङो लाल साहा ओमफ्राय नै मा बिलाइ गजा आच्छा मैयानो लाबोखानाय नामासै माबायदिखौ आंबो जानाय नायो बेखौ जानोनो जोंना आनिया बिबै मोजां थाफाबाय थायो सानफ्रामबो माने बेखौ जानो थाखायनो आंबो ओमफ्राय एसे लाबाय आंबो जालांसै माने न'आवहाय जोंना आइजों आफाजों सानफ्रामबो माने संख्रि साहाजों बेफोरबायदि जाग्रा लाबोबाय थाखायो आरो सानफ्रामबो जायो इसोर लोङो ओंखायनो आंबो मालाबा जायो थेवबाबो आंहा माने साहा लोंनाय बारा हुदा गैया आयौ माबा गोरा बिराद गोरालै हादा सालायनो बिराद गोरा मेथाइ जाबाय बिराद गोरा गावसोरसो मादि जायो गावसोरसो मिथियो आरो ओमफ्राय जोङो दायो थांसै थाबायलांसै बेयाव एसे बिबार गायदों ने बेखौ मानि थाखाय बिदि खोबना दोनदों मिथिबायना जोङो माने अमा फिसा दङ 6टा बे बिबारखौ माने बिसोरो उरग्लिफैबाय थायो ओमफ्राय दाउआबो बिराद डिस्टार्ब खालामो ओंखायनो बेबायदि खोबना दोनबाय आरोखि बारा बिबार बागान बानायनाय जायाखै जायखिजाया आङो आरो दायो न'निफ्राय ओंखारबाय नै थाबायलांसै औ फैबाय नै आंखौ लेंहरबाय नोंथांमोना थांफाबाय थादो जोंनि न'निफ्राय एसे गोजान जायो आरो बारा गोजान जाया जों माने मर्निं वाक खालामनानै थांसै आरो थाबायलांसै नै फंबायाबो सासे खोनादोंलाय माबा लाखोमालाय देलाय एसे नामावलाय माजिनो खालामदोंमोन नोङो जाखौ हरलाय गोजांदों जों मिथिबायना बिसोर माने सादा जाग्रा नालाय ओंखायनो जायामोन हानायाना मानो जानो लुगैबाय थायो सादाखौलाय गरमाव मोजां जायोना एसे गरमाव मोजां जायो गरमाव ना गुसुआव थानो हाया ओंखामफोर जाबालाय जानो लुगैना लुगैया ओंखामफोर मोनजायाबा जाबायानो थायो ओंखाम जाबाबो ओंखाम जायाबाबो जाखांबाथाय माने जानो लुगैसिगोनलाय माबा मुहिनि बायदि दं नामा बेयाव
मा जाहैबाय माने बिसोरो सादा जाग्रा नालाय ओंखायनो माने मुहुनि बायदिनो आरो सोरबा सोरबा बुङो माने सादाखौ गारबाबो आं हिन्जावखौ गारालै होनलायनाय ना डाइलगसो मारियो ना मासो मारियोथाय किसुमानफ्रा माने आं नुदों आरो जोंनि गामियावहाय सोरबाफ्रा माने सादाखौ जायाबाबो मोनजायाबाबो माने एकदम रागा जोंना थाबाय थायो माने नांथारगौ आरोखि जेला माने सादाखौ मोनजाबाय अब्लाथाय माने एकदम स्रां मोनबाय आरो गोसोआ रागा जोंसो ओंखारबावो ना दखानफोरखौ जि मोनाबाथाय रागा जोंलायो माने सादाखौ नों जेनेबा बायनो थांबाय ओमफ्राय दखानिखौ मोनाबाथाय रागा जोंनो ओंखारलायो मानो लाबाखै ना माबायदि थांखु मोजां नङाबाबो रागा जोङो थांखु मोजां जानांगौ माने मोजां जानांगौ आरो जोङो दाख्लैयो मैया आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन ना बेबायदि समावहाय माने सिखाराखैनोमोन जोंनि गामि एरियानि मानसिफोरा नै सिखारनानै सोरबा सिथ्ला सिबबाय हनै दायो बै सासे दंबाय आरो बै जरावहाय बेखौ जों नेगासिनो बिराद गादा माने बे मानसिया सिखारनायाव बिराद लिजिथार नायनोसै दायो मानसिया माबायदि बियो बिसिराम लिजि माने थेवबाबो आरो ना जोंनि गामि एरियानि मानसिफ्रा थाब सिखारो सोरबा सोरबा माने सिखारनानै अर सायबाय सोरबा बिदिनो माने लामा थामा साफा खालामबाय सिबबाय आरो बेबो सिखारनानै दंमोननो मानसिया माने गुसुखाय आखु उन्दुफिनना थादों जाहैबाय आं दासो फन हरदोंमोन आरोखि ओमफ्राय जों माने दसे नेनोसै नेनायाव जुदि फैयाबा जों गाराब्ल' थांसै दायो थांथोंसै बे थाबायनानै ओमफ्राय नोंथांमोना माने जोबजासिम नायनो दाबाव मानो होनना बुंबा जोङो मोनसेथ' लादोंना लेखा फिसासो नोंबोथ' लादों हरलायमोन नों लेखा फिसा नै मा फैसाब्ला नै बेबो लादों आं बायदि नुदोंना नै बेबो आं बायदि लादों लेखा फिसा खिन्थु बेयाव मा दङ ओमफ्राय जोङो बबाव हैगोन आरो मानो हैगोन आरो मानो बेखौ जोङो लादों बेखौ आं दाहाय खोन्थागोन ओमफ्राय नै आंनावबो दं सिफियाव आं बेखौ खोन्थानोसै र' नै आंनावबो नुदोंना ओमफ्राय बै मानसिया फैगोन ना बेनावबो बिदि दाहाय बिदि मोनगोन माने बेबो लादों आरो सोरनाव हैगोन मानो हैगोन आरो बे लेखाया मानि थाखाय इम्परटेन्ट आरो जोङो मानि थाखाय हैनो नागिरदों आरोना बेखौ जों लास्टआव खोन्थालांसै थांफाबाय था नोंथांमोना बेखौ जुदि नायनो लुगैदोंबा मा दं बेवहाय मा इम्परटेन्ट बुस्थु दङ दै अब्लासो मिथिया आरो जों सोरनाव थांनो नागिरगासिनो दं फैनाय माने आखाइ ओरै नानायखौल' नुगोन माने बेबो मा नादोंथाय मिथिया नै इलायथ' नुदों मा नादोंबो नुदों ना सासेयाबो दहाय नादों मा नादोंलाय खोन्थादो दाना बियो मा बुस्थु खयनि माबायदि खयनि बियो थांखुखौ मोनसे बाथ्रा सोंनि बे बुस्थुखौ जायाबा मा जायो द्राग्स रखमसो द्राग्स रखम बेखौ जाथारनांगौ नामा जाथारनांगौ राफोद मोनगोन आरो बेखौ जाबाथाय राफोद मोनो मोनजायाबा माबायदि मोनो मोनजायाबा खालु बिलौ मोनो माबायदि खालु बिलौ मोनजाथाराबा माबायदि मा जागोन ना मोनजाथाराबा निसा रखम नालाय उगाले मोनगोन ओमफ्राय जुदि बेखौ मोनजायालासिनो ओंखामल' जाबाय थाबा माबा जागोन नामा बेखौ मोनजायाबा गोसोफ्रा एसे बोरैबा जायो नुदों ओरैबायदि माने मुहुनि माने बे बुस्थुआ ना ओमफ्राय बेखौ माबायदि समाव जायो टाइमबो गैया ओरैनो टाइम पास बायदिबो जायो मालाबा ओमफ्राय जुदि मालाबा मोनजाथारा बायदिबा माबायदि मोनगोन जुदि मोनथाराब्ला आरो मा सानगोन माबायदि मोनथारगोन गैला थाथारनांगौ बायद' जायो थेमाया जोबबाथाय गैला आरो बेबायदि आरो ना माने मा जायो बेबो मोनसे आङो मिथिनायाव आरो ना माने मा जाहैबाय सोरबाफ्रा बिराद माने सादाखौ जायो माने खामानि मावनायफ्राव माने मा जायोथाय दसे मेंनाय बायदि मोनबानो दसे जिरायबाथाय होलायबाय बेखौ माने नालाय एकदम थप बुबाय होल ग्रोब सोनानै जाबाय आरो बुंबायसै माने मोनजायाबा माने खालु बिलौ मोनो बेखौ जाबाथाय माने खामानि मावनायाव फ्राद जायो माने ठीक আছে जोङो दायो ओमफ्राय थांसै माने जों फैबायानो दं आरो बेजोंनो ओमफ्राय माखासे दहायबो खोन्थाबायना आङो जाय मानसिया फैदों बेबो माने सादा नाना फैबाय आरो बेखौबो नेनायाव बेबो सादा नाना फैबाय माने आं माने माबा मोनसे सानदों आरो आं माने जाफेरा नालाय ओंखायनो बिनि बारा सोमोन्दै आं मिथिया आरो नोङो मा लादों ओमफ्राय खोन्थादो बे फटकसो आस्सा हलाय माबायदि बियो नुबायना नै बेबो माने बिदि लेखा लादों आरोखि बे सिङाव जाहैबाय माने फट' दं जाहैबाय फटक दा बे खोन्थाबाय आरो आं दहाय खोन्थायाखैमोन ओमफ्राय आङो बे फट'खौ जोङो मानि थाखाय हैगोन जों साथामजों आरो ओमफ्राय जोङो माने सोरनो हैगोन बेखौ आं खोन्थालांगासिनो आरो नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय जोङो साथाम आरो ओमफ्राय माने बेयावहाय माने हिन्जावफ्रासो फैनांगौमोन खिन्थु माने हौवाफ्रा फैबाय बेयाव खिन्थु मानो थाखाय हौवाफ्रा फैखो बेखौबो आं दाहाय खोन्थागोन आरोखि हिन्जावफ्रा बिजि बेनिफ्राय माने दा जों जाय जायगायाव फैदों थाबायनानै बे जाहैबाय जोंनि न'निफ्राय 2 किल'मिटार जागोन आरो 2 किल'मिटारनि जायाबा एसे खम जानो हागौ
जों ओमफ्राय दायो थाबायना थांसै ओमफ्राय जोङो बे लेखाखौहाय हैसिगोन आरोखि नोंथांमोना थांफाबाय थादो बे मानसिया दंना गैया आरो दंबा माबायदि जायगानि मानसि आरो बे माबायदि रायलायगोन न' लादोंना लेखाया जों जायखिया दायो थांग्रोनोसै ओमफ्राय माखासे सादा जानायखौ खोन्थाखाबाय बिथांमोना माने सादाखौ मोनजायाबा माने थानो हाया जाहैबाय खालु बिलु मोनथारोनो माबायदि ओंखाम उखैबा माबायदि मोनो सादा उखैबा माने खालु बिलु मोनो होमबाथ' सादा जाबाबो मानसिया थांना थानो हागोन नामासै बिदि सानलाय लांबाय आङो हाफ्रामोना उखैबाथाय मोनजाबा एसे माबा फैफिनो आरो नर्मेलाव फैफिनो थेवबाबो नांथारगौ आरो ना थिग আছে लोगोफोर नोंथांमोना आंजों थांफाबाय थादो जोङो दायो थाबायलांसै माने बाराद्राय भिडिअ लाबाथ' गोलाव जागोन नालाय माखासे मानसिफ्रा माने गोलाव भिडिअबाथाय नायनो बायो थिग আছে दै नोंथांमोना थांबाय थादो जों बारा गोजान गैथला थाबायनाय फैयै फैयैनो मोनहैलाय लांसिनसै आरोखि जों दायो फैयै फैयै न'आव मोनफैबाय नै न'खौ एसे खोन्थानोसै आङो माने मैया मोनसे भिडिअ बानायदोंमोन आङो मानसिफोर सिखाराखैमोन एबार जोंनि गामि एरियानिखौ नायदो मानसिफ्रा सिखारना सिखारा एबार जों सिङाव हाबलांसै आरोखि मोनफैबाय मानसियासो सिखारना सिखाराखैथाय मिथिया जोंनि गामि एरियाफोरना सिखारैलायथो माथो ओमफ्राय दा जोंना गामि एरियाफोरा थाब थाब सिखारो दा मेथाइ दामबावदोंसो नै जोंना गामि एरियानि मानसिफ्रा थाब थाब सिखारखायो दा मैया जों टाउनाव थांबाथ' ओरैबायदि नेबाय थानांदोंमोन नै जोङो नै बेखौसो लांफैदों नै बेखौ नुबाय दा नुदोंना नै बेखौ जों लांफैदों बेखौ बे लेखाखौ नुदोंना नै बे लेखा मा लेखा बेलाय मिथिबायना सो नायनानै खोन्थादो नै माबा सिम दंलायलायो माथो माने बे गोदान लेखा आरो मा 5 kg राइस पार पारसन पार मान्थ नुदोंना नै बेखौसो जोङो बिनि थाखायसो जों माने फट'खौ लानानै फैदोंमोन आरो माने बिराद गोबाव जाबाय मोनाखैमोन जोङो बिदि सुबिदा एबार माने मोननाय जाहैबाय आरोखि नै जाफंबायमोनहाबो मोनाखैमोन माने एबारसो मोनबाय नुदोंना बेनोमोन दै लोगोफोर माने आं दहाय लाबोदोंमोन माने लेखा फिसा लाबोनाया फट' लाबोदोंमोन फट'खौ माने आङो बेयाव सिथाबनो होननासो लाबोदोंमोन आरो खिन्थु बे जाहैबाय माने जोंनि नङा आरो फट'आ माने हिन्जावफोरनि फट'मोन माने हिन्जावफोरा माने दा इमान फुङावथ' फैनायाथ' एसे माबा नङा नालाय खामानि सामानि थायो ओंखायनो बिथांमोना फैयानो हायाखै ओंखायनो जों फैबाय आरोखि हौवाफ्रा फन फैबाय दंलै र' फन रायलायगोन आं बेनोमोन आरो लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो खोन्थानो होननाया दहाय माने जोङो बेखौनो जोङो बेयाव सिथाबनो थाखाय माने फट'खौ नांगौ जाहैबाय माने एबारथ' बिनि जेनेबा रेसन कार्डनि एप्लाइ खालामनाया गोदान नालाय आंबो गोदान खालामदों गोदान खालामनानै एबार आंना जाबाय आरोखि माने सिगांनिफ्राय खालामनो होननानै माबादोंमोन खिन्थु खालामबाबो जायाखैमोन मानेबा मोनसे माबायाव माने आंखौ दानदोंमोन आरो मोनसे समावहाय माबा मोनसे क्राइटेरियानि थाखाय ओमफ्राय दायो माने आंखौ गोदान माने मा होनो बेखौहाय गाइडलाइन फैनायखाय आंखौ माने गोदान एप्लाइ खालामनो होनायलाय आंबो एप्लाइ खालामबाय एबार माने आंबो मोनबाय आं माने हिन्जावनि नामावसो जायो नालाय ओंखायनो आं दहाय खोन्थाखाबाय माने हिन्जावफ्रासो फैनांगौमोन हिन्जावनिसो फट' थायो नालाय बेवहाय ओंखायनो आं मा जाहैबाय हिन्जावफ्राथ' दायो माने इमान फुङावथ' फैनायाथ' इम्पसिबल बिसोरनाथ' माखासे खामानि थायो जेरै माने संनाय खावनायनिफ्राय लानानै फ्राय मानसिया मिथिखायो जानांगौ नङा होमबा बेखौनो आं दिनै फिसा मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो मिथिला बे जाहैबाय आंनि गामिनिफ्राय दरसे गामि बारनांगौ आरो आंनि गामिया जाहैबाय धनसिपुर आं जाय जायगायाव दंफैयो बे जाहैबाय एजेन्टनि न'आ जाहैबाय सलसलि बेनोमोन दिनैनि भिडिअआ नोंथांमोननो आं बेखौनो खोन्थाबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो नोंथांमोनासो मिथिसिगोन ओमफ्राय आङो मोनसे मैया जाय जायगायाव थांदोंमोन बेबायदि समावनो आरोना बेबायदि समावहाय माने आङो मैया टाउन एरियायाव थांदोंमोन ना जायनि न'खराव थांदोंमोन आङो बिथांमोना माने दासिमहालागैसिमबो बेबायदि समसिमहालागैबो सिखाराखैमोन आरोखि माने टाउन एरिया आरो गामि एरियानि माखासे डिफारेन्सआ बुहुत माने बिथांमोना एसे लेटआव सिखारो सोरबा बिदिनो थाब सिखारो जानांगौ थेवबाबो माने जोंनि गामि एरियाफ्राव थाब सिखारो आरोखि मानसिफोरा बे आरो खोथाया बेखौ नोंथांमोननो खोन्थाबाय दिनै भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय अके बाय बाय